खुलुमबाय गिबियावनो बर' रादाब नायनानै मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थांनाय 15 आगस्टआव आसामनि 3 सुबुंखौ गाग्लोबग्रा 3 नागा सुबुंफोरखौ खादों नागालेण्ड पुलिसआ। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला मेरापानियाव आसामनि 2 सुबुंखौ गुलिजों गाग्लोबदोंमोन 3 नागा सुबुंफोरनि हानजाया। बे गाग्लोबजानाय 2 सुबुङा सिमसाद बसुमतारी, प्रकाश बर' आरो गुबुन सासेया सुक्रतन नायक होननानै सिनायथिनो हादों। बिसोर 3बो नागालेण्ड सिमा ओनसोलाव नागालेण्डनि सिमानि सिङाव हाबनानै फैफिननाय समावनो नागालेण्डनि 3 सुबुंफोरा गुलि गावदोंमोन, जेराव बे जाब्रबथायाव बिसोर 3नि मादाव प्रकाश बर' मुंनि सासे सेंग्राया गोब्राबैनो जोखोम जायो। बिटिआरआव बिसायख'थिनि दोहौआ बारानिफ्राय बारा जाबोनो हमबाय। बेनि गेजेरावनो बर'नि मोननै रिजनेल पार्टी BPF आरो UPPLनि गेजेराव फैबाय थानाय बिसायख'थियाव दुंहाव थासारि सोमजिगोन नामा, बेयो थारैनो साननो गोनां जानानै फैदों। जेराव मोननै दोलोनि गेजेराव गोबां नारा-नाथा जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेरावनो BPF दोलोखौ मदद होगिरिफ्रा नायगाव ओनसोलाव UPPL दोलोनि सुबुंफोरखौ BPFनि फ्लेगखौ दानसिनानै गालांदों होननानै गोख्रों अजद दैखांदों BPF दोलोनिफ्राय। बेराफारसेथिं UPPL दोलोनि सुबुंफ्राबो बेनि सायाव गोख्रों फिनजाथाय होफिननायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोना फोरमायथिनाय बादिब्ला बिथांमोना नायगाव ओनसोलाव फ्लेग दानसिदों बुंनाया सैथो नङा। बिथांमोना फ्लेग दानसिदों बुंनानै जेबो फोरमानखौ होनो हाया। बिथांमोना UPPL दोलोखौ नंखायसो बानसावदों। खोथाखौ बुंबाल' जाया आरो UPPL दोलोनि सुबुंफ्रा बेफोरबादि दानसिनाय, सोरखौबा गाग्लोबनाय बिदि जेबो अजद गैया। नाथाय बिथांमोना UPPL दोलोखौ नंखाय बांसावनाया जोबोद दुखुनांथाव होननानै फोरमायदों UPPL दोलोनि मददगिरिफ्रा। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन आरोबाव सासे सुबुंनि जिउ खहा। मिथिनो हानाय बादिब्ला भेरगावनि रजागड़आव सासे भुपेन टेका मुंनि सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै जिउ फोजोबदों। भुपेन टेकाया साहा बागानाव खामानि मावनो थांनाय समावनो हरखाब हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जायो। बे एखे ओनसोलावनो बावैसो सान सिगाङावबो सासे रनजित कुजुर मुंनि सासे सुबुंखौबो गाग्लोबनानै बुथारदोंमोन हाग्रानि मैदेरा। बे जाथाया जानायनि उनावनो हाग्रा बिफाननि मावथिफोरनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय फोरमायदों ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा। बेनि अनगायैबो बाक्सानि भारत-भुटान सिमायावबो हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मैदेरा सुबनखाता आरो उत्तर कुसि ओनसोलाव गोबां सुबुंफोरनि न'खौ सिफायनानै सिलिंखार खालामदों। हाग्रानि मैदेरजों उदखार खालामजाबाय थानायनि जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादों। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव लोगोसे गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि हेफाजाबाव धेमाजि जिल्लानि बेन्दोंआव थानाय SB बड' गोजौसिन फरायसालिजों लोगोसे धेमाजि जिल्लानि गुबुन गुबुन बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि आंखालनि जेंना, समबादि फरायसाफोरनो बिजाब होनाय बायदि बायदि जेंनाफोरखौ लानानै SB बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै SB बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि लांगोनायाव गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि SB बड' गोजौसिन गेजेरारि फरायसालियाव आथिखालाव सा 10 फोरोंगिरिफोरा सा 609 फरायसाफोरनि थाखाय सोलोंथाइ होनायनि जाहोनाव फरायसाफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेनि अनगायैबो सोमावसारग्राफोरा गासै सा 14 फोरोंगिरिनि मासिफोरनि थाखाय जर'खा फोरोंगिरि थिसननो थाखाय दाबि खालामदों, जाय बे फरायसालियाव थांनाय 10 बोसोरसोनिफ्रायनो लांदां जानानै दङ। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे जोंनि दाबिखौ मानियाब्ला गोख्रों सोमावसारगोन होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों धेमाजि जिल्ला UPPOनि आफादगिरि रातिराम बसुमतारी बिथाङा। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा आयेन बेरेखा खावनाय दंफांनि थुख्राफोरखौ बोखांनो हादों। गंसे AA01 FC2252 नम्बरनि गारियाव खावनाय दंफां थुख्राफोरखौ बाक्सानि नयाबस्थिनिफ्राय गुवाहाटि फारसे लांबाय थानाय समावनो बेफोर खावनाय दंफां थुख्राफोरखौ हमनो हायो बाथाबारि हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। बेजों लोगोसेनो ड्राइभारजों लोगोसे हेन्डिमेन सानैखौबो गावसोरनि आवथायाव लाखिनानै सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। सोरखारा आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। दिनै बिस्वनाथ जिल्लायाव सोरखारा बिस्वनाथनि ननकेजापुकुरिनि गासै 170 बिघा हायाव बुलडोजार सालायगोन। गासै 310 नखरफोरखौ इभिक्सन खालामनायखौ दिनै जागायगोन सोरखारा। सोरखारा इभिक्सन खालामनायनि नटिस हरनायनि उनावनो दखल खालामनानै थानाय गोबां नखरफोरा दायो न'खौ गारनानै गुबुनाव खारलांदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गोलाव समनि नाजाबोनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम गामि बरागारियाव बड'फानि मुसुखा गायसननाय आरो बड'फा गोसोखां गथ'सा बिजाब बाख्रिखौ मैयानि सानाव बिटिआर सोरखारनि हेफाजाबजों बेखेवनाय जायो। हाबाफारि बादियै CM प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लानानै गथ'सा बिजाब बाख्रिखौ बेखेवो आरो बड'फा चिल्ड्रेन पार्क आरो बड'फानि मुसुखाखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गावनि आखाइजों बेखेवनानै होयो। कुमारिकाटानिफ्राय जालाह फारसे थांग्रा लामायाव थानाय कालान्दी दैमानि दालांआ बायस'नानै थानायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। दालां बायस'नानै थानायनि जाहोनाव फरायसाफोरनिफ्राय लानानै बेरामिखौ फाहामसालिसिम लांनाय आरो गुबुन गुबुन गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जादों रायजो राजाफ्रा। बे गोदानै लुफुंबाय